We want justice. Thangkipwrkou ujian. Thangkipwrkou ujian. Thangkipwrkou ujian. हेलौ लोगोफोर, गिबियावनो आरोबाव फिन खनसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायबावनाय जाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनै आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना मोनथिखाबाय। गिबियावनो आङो खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला खेमाहा निमाहा होनांगोन होननानै। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। जोंहा जाबाय थानाय माखासे जाथायनि सायाव लानानै दिनै आं सावरायबावनोसै। गोबां इउटुबफोरानो गासै ससियेल मिडियाफोराव हगारखाबाय, नुखाबाय, खोनाखाबाय, बयबो नुखाजोब्बाय। अब्लाबो आं दिनै आरोबाव फिन खनसे सावरायबावनो सानदों। मानो होनोब्ला जोंहा बैफोरखौ बर' जाथि जानानै, बर' हारि जानानै जोंहा गले गले नायफिननांगौ जायो एबा सावरायफिननांगौ जायो। बिनि थाखायनो नोंथांमोन रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, गासैबो फंबाय बिनानावमोन अन्नानै चेनेलखौ एबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, अब्लासो बयबो बुजिनानै मोनो। थुदो बिदिब्ला जोङो गुबै आयदायाव थांनोसै दानिया। नाय, दिनै बेसेबांबा गाजा गोमजायै जोंनि बर' हारिफोरा बिथांमोननि सुखु दुखुखौ लानानै दिनै जोंनि बर'निनो आफादफोर, जायफोर आफादफोरा गोदोनिफ्राय थैस' थांस'यै दासिमहालागैबो नांथाबबोगासिनो दं, बिथांमोना दिनैबो नै बर' जाथिनि थाखाय आरोबाव फिन खनसे जांख्रिखांदों। बिथांमोना दिनै लैहोर लैहोर फैनानै दिनै बयबो जोंनिनो आफाद, फरायसा आफादा एबा अल बड' स्टुडेन्ट इउनियन बर' फरायसा आफादा दिनैबो गोदाव सोराव जानाय बर' फिसाफोरनि थाखाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नोंगौ, जोङो थारखौनो खोनादों एबा नुदों। जाय सुबुंफोरा एबा जाय आफादफोरा एबा जाय फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो गिबिसिन, सिगांसिन, दासिमहालागैबो गोदोनिफ्राय जांख्रिखां दिनैसिमहालागैबो बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों फैयै फैयै सोरखियै दिनै बेसेबांबा बोसोर जाबोबाय। अब्लाबो बिथांमोना दासिमबो जांख्रिखांनाय हाबाफारिखौ नागाराखै आरो जिरायनानै थायाखै। बिनिखायनो आं बुंदों, जाय बिथांमोना बेफोरबायदि जोंनिनो आफाद, फरायसा आफाद, बर'फोरनिनो मोनसे आगोमा दैदेनगिरि, बिथांमोनखौ जाहाथे रावबो सोंखारियालासे, गाज्रि मोनालासे, रावबो जेबो बुङालासे जोंनि फरायसा आफादखौ जेब्लायबो मदद होलायोब्ला बयबो जोंनि मोननांगौ थांखि बायदियै जेब्लायबो जोङो मोनफुंनो हागोन। खायसे सुबुंफ्रा बुङो फरायसा आफादालायनो जेबो मावाखै। नाथाय बैफोरबायदि बुंनायनिफ्राय जों गोजानाव एबा जानगार जानांगौ। मानो होनोब्ला गोदोनिफ्रायनो मावनानै दासिमहालागैबो बिथांमोना मावनायखौ नागाराखै। बेनिखायनो जों बैफोरबायदि बखिनाय बायदिसिनाफोरखौ जोङो ज्राब गारनांगौ। मानो होनोब्ला बैसोरो जोंनिनो माखासे बर' हारिनिनो एबा बर' जाथिनिनो मावै मावबोनाय, बिथांमोना दासिमबो मावबोगासिनो दं। बिनि थाखायनो बुङो आङो, जाय बिथांमोना बैफोरबायदि जोंनि गावनिनो फिसा एबा गावनिनो आंगो हारि दैदेनग्रा एबा हारिनि थाखाय नांग्रा बर' फिसाफोरखौ एबा बर'
फरायसा आफादनि सोद्रोमाफोरखौ बेफोरबायदि सोंखारिया लासे बयबो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोननि मावनायाव जों हेफाजाबसो होनो नांगौ होननानै आं सानो। मानो होनोब्ला बिथांमोना दासिमबो जेबो मेंनाय गैया, जिरायनाय गैया, जेराव दुखु खस्थ' जारला सहायनांदों बैफोरबायदि जायगायावनो बिथांमोना थांनानै नुजाहैदों। लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि दासान आरो गाज्रि दामोन। बिथांमोनखौ जों बयबो हेफाजाब एबा मददसो खालामनांगौ। नाथाय जों नुनो मोनो माखासे एबा खायसे सुबुंफोरा बायदिसिना सोंखारिनाय जोंनि फरायसा आफादफोरखौ बायदिसिना खामानि मावा बायदिसिना होननाय रावफोरखौ बयबो गारनांगौ। जों मिथिखागौ गासै खामानियानो जेब्लायबो आथुरै जाया एबा हाखु दाखु जाया, जों बेखौ बयबो मिथिखागौ। जेब्लायबो जों आबादखौ गायग्रा जोङो फिथाइखौ मोननो थाङा, बेखौ जों बयबो मिथिखायो। बेनिखायनो लासैयैसो जेब्लायबो खामानिखौ मावनांगौ होननानै जों बयबो मिथिखायो। अब्लाबो मिथिब्लाबो मानि थाखाय बेफोरबायदि सोंखारिलायो, गावजों गाव बुंलायलायो, मानि थाखाय? मानो बेफोरबायदि सानो जोंनि रायजो राजा बर' फिसाफोरा? बिथांमोना एबा जोंनि फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो मावनानै मावबोगासिनो दं। अब्लाबो बिथांमोना बायदिसिना सोंखारि जायो, दुसि जायो खायसे सुबुंफोरजों। आं गासै सुबुंफोरखौनो बुङाखै जे एबसुखौ बयबो गाज्रि बुङो, बेफोरबायदि बुङाखै आं। माने जायफोर सुबुङा मोजां मोना एबा गाज्रि मोनो बैफोरबायदि सुबुंखौसो आं बुंदों। नाथाय आं जोंनि फरायसा आफादखौ आं गाज्रि मोननो थाङा। बियो जोंनिनो मोनसे गोख्रों दैदेनगिरि एबा जांख्रिथाय लाबोगिरि। बिथांमोनानो जोंनि देरसिन बर'नि आफाद होननानै जों साननो हायो। अब्लालाय मानोथो जों बेफोरबायदि सोंखारिलायनांगौ? दिनै रायजो राजाफ्रा नुबाय दा बेसेदि लैहोर लैहोर थांनानै फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन संगठनफोरनि सुबुंफोरा थुबुर जानानै दिनै बेसेदि उखैहाब गांहाब जांख्रिखांदों। नायलां नोंथांमोना एबा नुखाबाय बयबो बिथांमोननि थाखाय बेसेदि हालाय हाफाय उखैहाब दै गांहाब बेसेदि बिथांमोना धरना हैदों। बिथांमोना नाया नङा, बिथांमोना नायो। मानो नाया जानो? बर'नि फिसा जानानै मानो नाया जानो? बर'खौनो बर'आ नायो, मानो नाया? नाथाय बेफोरबायदि सोंखारिनाय एबा मोजां मावाखै बायदिसिना बेफोरबायदि बुंनाय रावफोरनिफ्राय जेब्लायबो मानसिया गोजानाव थानांगौ। लोगोफोर, आं दिनैनि भिडिअ बानायनायनि गुबै जाहोनानो बेनोमोन जे माखासे इउटुबफोराव एबा भिडिअफोराव आङो नुदोंमोन जे एबसुनि सायाव माखासे खोथाफोरा भावसार जानायखौ, आरो बिएम सेदोब चेनेलनि बिथाङाबो माखासे दुखु फोरमायनाय बायदि नुनानै आंबो दिनै बिथांनि दुखु फोरमायनाय रावफोरखौ आंबो दिनै बुजिनानै हमदांनानै मोनदों। मानो होनोब्ला जोंनि फरायसा आफादानो गोदोनिफ्रायनो नाङै नांबोनानै दासिमहालागैबो बिथांमोना सोरनिबा दुखु सोरनिबा खैफोद आफोदाव नुजाथिहैनानैब्लाबो बिथांमोना एसे एनैब्लाबो मदद हेफाजाब हैनो हादों। नाथाय बिथांमोनखौ मानि थाखायथो एसेबां बेफोरबायदि बुंलायो? जोङो गावजों गाव बेफोरबायदि बुंलायबाय थायोब्ला, जोंनि बर' हारिया गावजों गावनो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थायोब्ला अब्लालाय मा जानो? बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे गावजों गाव बेफोरबायदि बुंलायबाय थायोब्ला जोङो मोजांबो नुवा आरो मोजांबो खोनाया। जोङो गासैबो मोजांसो जानांगौ। मानो होनोब्ला
जों साफा साफा इउटुबार जानानै जों रावखौबो हेफाजाब एबा मदद खालामनानै होनो हाया। मानो होनोब्ला जोङो फोरमायनानैल' होनो हायो जे अब्लाबो जों बिसोरखौ जे ओरै जाथारनांगौ ओरै थाथारनांगौ होननानै जों धरना एबा जांख्रिखांनानै जोङो बेफोरखौ जेबो मोनसे आफाद एबा मोनसे संगठन नङाब्ला जोङो जेबो खालामनो हाया। मानो होनोब्ला जों साफा साफा इउटुबारसो। मानो होनोब्ला जोङो देखायनोल' हायो, फोरमायनोल' हायो, नाथाय जोङो बिथांमोननि एबा सोरनिबा खैफोद आफोदखौ जोङो एबा सोरबा सरकारजों जोङो बिसोरखौ जोङो मदद खालामनानै जोङो समाधान खालामनानै होनो हाया मोनसे आफाद नङाब्ला। बेनिखायनो आं बुंदों जोंनि गासै आफादानो जायाथों मानो, गासै आफादानो थायाथों मानो, जों बैफोरखौ रावबो सोंखारिलायनानै जेबो मुलाम्फा गैया। लोगोफोर, नोंथांमोना आरो मा सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। नाथाय आंनि साननाय, आंनि बुंनाय रावफोरा बेनो जे जाहाथे जोंनि बर' आफादफोरखौ रावबो सोंखारिनानै जेबो मुलाम्फा गैया। मानो होनोब्ला जोंनिनो बर' फिसाफोर एबा जोंनिनो हारिनि थाखाय बयबो नांदों आरो नांबोगासिनो दं। बिनि थाखायनो जोङो गावजों गाव सोंखारिलायनानै जेबो मुलाम्फा गैया आरो गाव गावनि मुलाम्फाखौल' नायनानै जेबो मुलाम्फा गैया। आरो आं बेखौनो बुंबावगोन जेन सोरबा राजनितिक आरो सोरबा पलिटिक्स बेफोरजों जेबो सोमोन्दो लाखियालासे जों गाव गावनि थांखि बायदियै थाङोब्लानो जोंनि गासैनिबो मोजां जायो। लोगोफोर, अब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा खेमा निमाहा होदो। जै बर' हारिया जेब्लायबो थांनानै थाथों। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। बाय बाय।